गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, नोंथांमोना एयार हस्टेस जानो एबा हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआव गोसो दङब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। गोजान जायगायाव थाङालासे दायो बे आयदानि सोलोंथायखौ बिटिआरनि क'क्राझारावनो लानो हागोन। क'क्राझारनि बड'फा नोगोर खदमथलायाव दासान्दि फ्लाइं रुट इनस्टिट्युटआव एयार हस्टेस एन्ड हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि सोलोंथाय होनाया सोलिगासिनो। एयार हस्टेस एन्ड हस्पिटेलिटी मेनेजमेन्टजों लोगोसेनो बे इनस्टिट्युटआव स्टेन'ग्राफि आरो कम्पिउटार कर्सखौबो फोरोंथाय होनाय जायो। गोसो गोनां लाइमोनफोर एबा 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बैफोर मख'नाय आयदा एयार हस्टेस एन्ड हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आयदानि सायाव सोलोंथाय लानो हागोन। लोगोसेनो क'क्राझारनि खदमथलायाव थानाय फ्लाइं रुट इनस्टिट्युटआ रोंगौथि गोनां बिजाथिफोरखौ मोजां राहा होनो हानायाव जाफुंसारदों। बेनिखायनो गोसो जानाय लाइमोनफोरा एयार हस्टेस एन्ड हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो माखासे आयदाफोरखौ सोलोंनोब्ला थोंजोङै फ्लाइं रुट इनस्टिट्युट नङाब्ला नैबे मबाइल नाम्बार 8099554765 आरो 9394796881 आव सुलाद लानो हागोन। तामुलपुरखौ आबुङै जिल्ला महरै 17 सेप्तेम्बर एबा मैया फोसावबाय। मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों तामुलपुरखौ जिल्ला महरै बेखेवनानै होयो। थांनाय माखासे सान सिगां तामुलपुरखौ जिल्ला महरै फोसावनायनि उनाव बेनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय 17 सेप्तेम्बर एबा मैया आबुं जिल्ला महरै फोसावनाय जाबाय। तामुलपुरनि हायार सेकेन्डारि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों तामुलपुरखौ आबुं जिल्ला महरै बेखेवनाय जायो। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदियै केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा तामुलपुरखौ आबुं जिल्ला महरै बेखेवनानै होयो। मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों, तामुलपुर जिल्लायाव दायो जौगानायनि लामायाव थांगासिनो। फोनांजाब राहानि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव थांलाय फैलायनि खामानिफोरा फारि फारियै जालांगासिनो। बेजों लोगोसेनो तामुलपुरा थाबैनो मोनसे जौगानाय जिल्ला महरै सिनायथि जागोन। तामुलपुरनि गोदान जिल्ला बेंगिरि महरै बिदुत बिकास भगवतीआ बिबानखौ आजावो। सासे बर' सुबुंखौ इनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मेजिस्ट्रेट इनक्युरि खालामनो बिथोन होबाय होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायना होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों आरो बे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों आरो रायजो राजाफोरा दुखुथिया नखरनि जानानै गोख्रों खुद्रिसारदों। मैया एबा 17 सेप्तेम्बरखालि दंफां फालांगिजों लोब्बा थानायनि दायाव हेमेन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ उन फारसेनिफ्राय खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबनाय जाथाया क'क्राझार जिल्लानि जाहारबारि ओनसोलाव नुजाथिदों आरो बे जाथायखौ लानानै दायो जाहारबारि ओनसोलाव जोबोद दुंहाव थासारि नुजाथिदों। हाग्रा बिफाननि मावफारिया तरुन नार्जारि मुंनि सासे सुबुङा उनफारसेनिफ्राय हेमन्त नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबनाय जाथाया नुजाथिदों आरो बे जाथायखौ लानानै दुखुथिया नखरजों जाहारबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रोङै खुद्रिसारदों। थांनाय समफोराव हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां लाबोग्रा फालांगिरिफोरखौ हमनानै दोननाय जायोमोनब्लाबो नाथाय बे खेबाव हमालासै हेमन्त नार्जारिखौ जायगायावनो गुलि गावनानै जिउ फोजोबनायनि अजदखौ रायजो राजाफोरा होदों आरो बे जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा गोख्रों खुद्रिसारनायजों लोगोसे जाहारबारि ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिखांदों आरो बे जाथायखौ लानानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा जाथाय थिलियाव थांनानै खौरां लाहैयो आरो बे जाथायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ थाबैनो नायबिजिरनो बिथोन होगोनखौ फोरमायदों। बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जाथाय जानाय जायगायाव थांनानै बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो जाथायनि सायाव दायनिगिरिखौ नायबिजिरनानै गोख्रों साजा होनो दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं जाहारबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रों अजद खालामनाय बायदिब्ला हाग्रा बिफाननि मावसुमाफोरानो एबा बिबानगिरिफोरानो रांनि सोलायै दंफां लाबोनाय फालांगिया सोलिबाय थायो होननानै गोख्रों अजद खालामदों। बे जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोरमायनानै होदोंदि बे जाथायखौ नायबिजिरनो मेजिस्ट्रेट इनक्युरि खालामनाय जासिगोन। जाथायनि सायाव गोख्रैयै संदाननो प्रमद बर' बिथाङा मेजिस्ट्रेट इनक्युरि खालामनो बिथोन होबाय। बे जाथायजों भुगिनांनाय एबा हेमन्त नार्जारिनि थालांनाय सानै आंगो फिसाजोखौ फरायनायनि फारसे बिबान लानो थाखाय हाग्रा बिफानखौ खावलायदों। बेनि अनगायैबो बे जाथायजों भुगिनांनाय नखरखौ जाथायनि सायाव नायबिजिरखांनायनि उनाव अनसुंथाइ होनायनि गोनांथार राहा लागोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायना होदों। गहपुरनि सासे हटेलनि बिगोमाया हेलमेट गानैनि जाहोनाव पुलिसजों हमजानायनि उनाव गावनि स्कुटिखौ फाननानै मासे
गराय बायदों। बे जाथाया साननैसो सिगाङावनो जादों, थेवब्लाबो नोंथांमोननो फोरमायनानै होनि। गहपुरनि दिबाकर कइराला मुंनि सासे हटेलनि बिगोमाया बाइक स्कुटि बायनायनि सोलायै मासे गराय बायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिबाकर कइरालाया हेलमेट गानैनि जाहोनाव पुलिसजों हमजानानै जुरिमाना होनांदोंमोन। बेनि उनावनो दिबाकर कइरालाया गावनि स्कुटिखौ फाननानै मासे गराय बायदों आरो बे गरायखौनो दावबायग्रा बेसाद हिसाबै बाहायो। मोनसे गोजोनथाव खौरां, तेजपुरनि मुकुट बर'आ SAI आरो NIS निफ्राय गनायथि मोननाय सासे माहारियारि थाखोनि वाइट लिफ्टिं गेलेमु फोरोंगिरि जानो हाबाय। तेजपुरनि मुकुट बर'आ खेल कचिंआव 6 सप्ता कर्स लाखांनायनि उनाव पाटियालायाव थानाय नेताजी सुभाष नेशनेल इनस्टिट्युट अफ स्पर्ट्सनिफ्राय फोरमानलाइ मोननो हानानै सासे माहारियारि थाखोनि वाइट लिफ्टिं गेलेमु फोरोंगिरि जानो हाबाय। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिमला हज'आ ई-रिक्सा गारि सालायग्रा आफादा सरकारनिसिम गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। सरकारनि नेशनेल हाइवेआव ई-रिक्सा गारि सालायनो मोना होननाय बाथ्राखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। ई-रिक्सा सालायना नखर खुंनाय सुबुंफोरा सरकारनि नेशनेल हाइवेआव ई-रिक्सा सालायनो मोना होननायखौ मानिनानै लानो हाया होननानै दाबि खालामदों। सिमला हज'आ ई-रिक्सा सालायग्रा आफादा सासे लेंग्रा ई-रिक्सा सालायना नखर खुंनाय सुबुङा गावनि नखरखौ आरो गथ' गथायखौ माबोरै फोरोंगोन बेखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो सरकारनिफ्राय नेशनेल हाइवेआव ई-रिक्साखौ सालायनो मोना होननाय बाथ्राखौ दैखांना लाफिननो खावलायदों। पृथ्वीराज नारायण देब मेसआ जेबो पजिशननि मानसि नङा, बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी। बिथाङा पृथ्वीराज नारायण देब मेसआ सासे दालाल मानसिसो। बिथाङा जेराव सुबिदा मोनो आरो जायनो फैसा होयो बेजोंनो उन उन खारफाग्रा मानसिसो। पृथ्वीराज नारायण देब मेसनि बुंनाय बाथ्राफोरा जेबो रज'आ आरो बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्व होआ। बैफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।